और प्रेस मीट खाने रिजन एबा कारण उनखाय फाइनाय 17 फेब्रुआरी 17 तारीख जों जोतो सारा त्रिपुरा सारा डिस्ट्रिक्ट जोतो डिस्ट्रिक्ट कमिटी जे जागा दं सिनी पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट सिन त्रिपुरा मथानि जोतो डिस्ट्रिक्ट न जों डेपुटेशन रुनाय डीएम ऑफिस अमनि रिजन उनखाय सिनी विलेज कमिटी इलेक्शन न तई जों डीएम नि थ्रुति गवर्नर नि थानि डेपुटेशन रजांनाय अमनि से सिगां जों गवर्नर नि थानि कायसे लेटर मानि अमनि बो कुनु रिप्लाई सकबायाखौ होनै न अ डेपुटेशन जों 17 तारिख खायना थां दं ताई जों साइमनो थानाय 4 तारिख जों गवर्नर नि थानि सिनि प्रेसिडेंट सर कायसे लेटर रजाक अमनि रिप्लाई सकबायन बागिनो अ डेपुटेशन जों 17 तारिख खायनाय जतो सारा डिस्ट्रिक्ट डीएम नि थानि ताई जों अ विलेज कमिटी इलेक्शन इंयां तमनि तम रिजन अ साइमननि बागिनो जों अ डेपुटेशन कारण कि जों इंडिया नि आसे कतर कतर स्टेट इलेक्शन नङै दङ अक एसेंब्ली इलेक्शन र ओंखाय अ विलेज कमिटी इलेक्शन तांगि इंयां दं तम कारण तम रिजन अमन बागिनो जों अ इलेक्शन ओं रनानै बागिनो जों अ डेपुटेशन रनानै थाङै दङ अ 17 तारिख ताई आं मीडिया नि तै आं जतो सिनी तिप्रानि TWF नि ते YTF नि आदं रंना आं कयनाय अ जे डेपुटेशन अफ पार्टिसिपेशन खायना बागै हामबाय डेपुटेशन जब लागे ना ब्रक फैसा का थाना नखर खथा ना बम हाइकर लागे जों कोविड प्रोटोकॉल न मानिबो अ कोरोना जे बीमार अ जे रेस्ट्रिक्शन र कमनि अमन मानि न डिसिप्लिन वे अन संग्रनाय जों लिमिटेशन नारगिन अ डेपुटेशन जतो डीएम ऑफिस संग्रनाय